जोंथ' बर'नि जे गांनाय उखैनाया फुरा जायागौ माने जों कन्टिनिउ नांनायखौ लांबाय थागोन होननानै जों समाय जाखानाय हिसाबै जों दिनैसिमबो बे समायखिरा जानायावनो दङ। खिन्थु दिनै जोंनि नांबाय थानायनि गेजेराव गावजों गाव थैलायनाय माबाया माने गावजों गाव माबाफोरनिफ्राय जोंनि एनिमिफोरनिफ्राय थाखा फैसा जानानै जोंखौ एरना होनाय गावथार होनाय गावनि गेजेराव थैलायनाय माबानिफ्राय जाहाथे जोंनि रायजो राजानि गेजेराव बेबादि थाखा लबिया थाखा जानानै गावजों गाव खोन्थालायनाया गोजानाव थायो। बेखौ गोजानाव दोनलायनानै जाथिनि खौसेथि जाथिनि मोनथायखौ बयबो गोसो होयो। बेथ' माखासे लिडारफोरनि सायाव जाबोबाय। माखासे लिडारा सोरबाया एसे बबेबा फारसेजों लुगैनाय भाबाव जोंनि जाथिया थगायजाबोबाय थादों। जों बेखौ लानानैनो गोदानै जों NLFB आफाद हिसाबै जों जोनोम होफिननाय बा जोनोम माबाफिनदों। दा जोंनि बे थांखिखौ लानानै जेनेबा जोंखौ सरकारा मोनसे आश्रय होनाय जायगा होफिननाय जोंखौ लेंहरनाय हिसाबै जों फैदों। फैनानै दा जोंनि सावरायनायनि बेलायाव जों बुंदों रन्जन दैमारि सार बा लिडार केदार जों गासिबो गवाबा जों फाइनाल डिसिसन बा थकआव जों जिराया होननानै जों दं आरो। इयुन समाव बर'नि बेखौथ' रायजो राजा बयबो नुगासिनो दङ। राजनिथिकनि सालाव बर'नि माखासे माबाफ्रा गोदोगोन गोदाया बेखौ गासिबो रायजो राजाया नुगासिनो दं फारि फारि। दा बेखौ आं बुंफोरलायाबाबो जायो। दा बेबायदि आरो कन्टिनिउ बर'नि जोंनि नांगौ माबाखौ जुदि बा जोंनि डिमान्डखौ जाफुङागौ माने जों नांनाया जोंना कन्टिनिउ थांबाय थागोन। जेराव जोंनि NLFB हिसाबै जोंनिया जोंखोल बिथाङानो जोंखौ थैनानै गावनि जिउखौ बावनानैनो खोन्थालांनो हाबायबा बिथाङानो जुदि गावनि आगोमा जिउखौ बावनो हायोबा जों मानो बावनो हाया जाथिनि खाथिराव। आरो दिनै बिथां जोंखोलल' नङा, बिथां जोंखोलनि सिगाङाव NDFB हिसाबै हाजार हाजार बर' जोहोलावफ्रा जिउ नागारबोबाय। दा बिसोरनो जुदि जिउ नागारनो हादोंबा जों मानो नागारनो हाया जाथिनि खाथिराव। दा जों कन्टिनिउ नांनायाव थांगोन बेल' आरो। नोंथांमोनहा JNM NM नार्सिं फरायनो गोसो दं नामा? जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो। बे फरायसालियाव 2 निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं। जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।